अखा हादों लोगोफोर नै जोंनिथिं अखा फ्रि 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 फुंनिफ्रायनो हागासिनो थान्दा जादों बोथोरानो अखा हानानै फ्रि फ्रि फ्रिनो हागासिनो गुसु गोजांबायलै सालाफ्रा अखा सिजानानै गोजांबाय गोजांदों सालाखो अखा सिजानानै ओइ थेख्ला गोजांदों सौनोसो नागिरलायबावदों माथो आंखो थेख्ला गांगाथेफा ओइ गांगाथेफा गोजांबाय अखा सिजानानै गोजांदों नै लोगोफोर मालाय लावआ मानखोहांबायानो थाखाया होसिगोनलाय मालाय मोननाया ओरैनो बिगासे जागोन जोंना माबायदि जाखो खनसे लाव गायनाया नायनो होननानै फैदों आं दिनै नैबे मालायनिसो दे बियो जोंहानि नङा मालाय मानखोहांबायानो नै थाखाया फैलायसिगोनलाय नै आरो नैबेयाव बानलु दं बानलु ओइनै बानलुआबो बिगासे जागोन ओइनि बारहांबायानो बिगासे थाखाया फैसिगोनलाय मालाय नै सेर मैथा फोना होदों जोंना नै बैयावसो दै ओइ बैसां नुनायासो माबायदि जादोंथाय नायहैनां जोंहाथ' हाग्रा गुदुसो जाखायाखै बियो खस्थ' मावनायनि फिथाइयानो गोदै जायो होननाया आबादारि लोगोफोर नै जों खनसे लाव गायनाया नै जोंना दासो माबाहांदों दब्लायसेल'सो मैथायाबो देरहांबायानो ओइनि हाग्रा गुदुसो दासो माबाहांदों जोंहाना ओइ खनसे लाव गायनाय खोन्थादोंमोन ना आङो बेनो ओइनै थरमुसाबो बिगासे ओइनै बिबार बारहांबाय ओइ खनसे माबाहांनाय नुनाया नै मांग्लबजोबखाबाय बेबो मालायनिसो जोंहानि नङा थरमुस बिगासे बानलु बिगासे पानिलाव बिगासे बिगाथामखा खेथियानो जोंहा हा गैजाया नालाय ओंखायनो बेबो मालायनि हायावसो फैसा मोननांगौ दं नालाय जोंहा बे हा मालिकनिफ्राय ओमफ्राय हाखौनो मावनानै लादो होननानै आगारना होबाय आरो बोसोरसे जोंहानो